बे समाव बयनिबो सिगाङावनो दिनै गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो हामबायदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसोनि अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिग्रोबाय। दिनैनि हाबाफारिया मोनसे स्पेशल हाबाफारि। बे दुखु गोनां सासे सुबुंनि आरज खावलायनाय आं बेवहाय लानानै फैदों। आङो थांनाय मोननै मोनथामसो एपिसोडावहाय सासे फंबायनि आरज खावलायनायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय थादोंमोन, जायनि मुङानो जाहैबाय गुरलां बसुमतारी। बिथाङा आंनिसिम गिबियावनो गावनि बे गाज्रि आखुफोरनि थाखाय बियो आरज खालामनो खावलायदोंमोन। गोबांथार बेबायदिनो निसाफोराव बियो गब'नानै थायोमोन, नाथाय बिनि गोसोआ दिनैहाय सोलायबायमोन। बियो बेंगालराव थायोमोन। बियो फैनोसैखाय बेनिखायनो दाख्लै आरजनि खावलायदोंमोन। जों जयै लोगोसे बिथांनि थाखाय आरज खालामदोंमोन। नोंथांमोना गोसोआव दङ जानो हागौ। नाथाय बेबायदिनो जोंनि आरजआवहाय इसोरा खोनासंबायमोन दे। बासआ थाम-थिम जाबायमोन। बेबायदिनो नाथाय मोनसे दुखु गोनां जाथाया बिनि जिबनाव जाबाय। बेबायदिनो फैनोसै समावहाय बिनि सासे लोगोआ बेबायदिनो देहानि लोरबांथियाव गोग्लैदोंमोन जाहैबाय। लोगोसे बेहा गुग्लाबो जादोंमोन होननानै बुंदों। बेबायदिनो मोजाङै ओंखाम जानाय लोंनाय गैयैखाय बिनि देहाया लोरबां जालांदोंमोन। लोमजाज्रो मोन्दों। मोजां जानाय लोंनाय गैयैखाय बिनि देहाया लोरबां जानायखाय बे मुलिखौ जानायनि उनाव मा मुलि जाखो बियो रिएक्सन जानानै बियो दिनैहाय जब्रा जानानै गोग्लैनानै दं। आरो बिनि बिसोरनि लोगोफ्रा दिनैहाय न' फारसे फैजोब्बायनो। नाथाय बे लोगोनि थाखाय दिनै गुरलां बसुमतारी फंबाया बिजों थाजाबनायनि जाहोनाव गंथाम बासखौ दिनै हगारनांबाय। बियो दा बिजोंनो दङ हस्पिटालाव। आरो बे पेसेन्टखौ ओरैबायदि गोब्राब जादों जाहैबाय, बेखौहाय गंथाम हस्पिटालाव बियो लोगोखौहाय लानानै थांदोंमोन। नाथाय बे हस्पिटालाव बेखौहाय बेबायदि गोब्राब जाब्रबथायखौ नुनानै, मानोना बे बोथोरा कर'ना बेरामनि गोबांथार गिलुलुखाय बेखौहाय लाखियाखै होनना बुंदों। बेनि उनाव जोबथियावहाय जेब्ला बियो इसोरनाव गाबज्रिनायजों आरज खालामो, बिनि उनाव जोबनायाव मोनसे हस्पिटालाव बेखौ एडमिट खालामनो हाबाय। इसोरनि अननायजों बियो आइसिइउआव दं होनना बुंदों। माबायदि जानानै दं बियो मोनथियाखैनो। बेयो जेरावनाखि नायहैनो मोनाखै, नुनो मोनाखै दा। बेनिखायनो बिनि गोसोआव दिनैहाय गिदों। बे लोगोखौ माबा मोनसे जायोब्ला आंनि सायाव माबा मोनसे जागोन नामा, आं मा खालामनो राहा गैया जादों। फंबाया दिनैहाय आंनि सिगाङाव बुंदों, आं जुदि जेबो राहा मोनाब्ला आंनियाव जोबनायाव मोनसेल' थांखि थाबाय होनना बुंदों। बे जाहैबाय मा, आंनि न'खरावबो आंहा फंबाय सासे आरो बिनानाव सासे दङ, जायनोखि अपारेशनाव गोग्लैनानै दिनै गोबां सैनांनायाव दं। आं न'खरनि थाखायबो गोबां सिन्थायाव दं। आं साननायाव दं आदा। आं सानख'नो हायाखैनो। फारसेथिं बे आंनि जि आंनि लोगोफ्रा दिनै गारनानै थांजोब्बाय। नाथाय बे बेरामि लोगो थानायनि थाखाय आं दिनैहाय बेबायदि सैनांबाय होनना बुंदों। नाथाय जुदि माबा मोनसे जानांगौब्ला आंबो बे बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै थैगोन, बेबायदि आंनि सानदों होननानै गुरलां फंबाया आंखौ जेब्ला फन खालामनानै दहाय बुंबाय, अब्ला आं बेखौ बुंहरदों, फंबाय, मानसिनि जिबनाव थैनायानो नोंनि जेंनानि जोबस्रांनाय नङा। जोंनि जेंनाखौ फोजोबस्रांगोन बे नङा। नोंनि जिबनाव नों गोजोननायखौ मोनगोन सानदों। नों थैनायनि उनाव आंनि जिबनाव जेबो सिन्था गैला होननानै साननो हागौ। नाथाय नों जेब्ला बेबायदि खालामगोन, इसोरा नोंनि सायाव गिबियावनो निमाहा गैयै इसोरनिफ्राय नोङो सैनांनायखौ मोनगोन। नों इसोरनिफ्राय माब्लाबाबो बेबायदि राहाखौ मोननाय नङा। मानोना बे नोंनि जिबना, बे नोंनि जिउआ इसोरनिसो, नोंनि नङा। बेयाव नों गावखौ फोजोबना लानो नोंहा मोन्थाय गैया फंबाय। नों सिन्था खालामनाङा। इसोरा नोंजों दिनैहाय लोगोसे थानायखायसो बे अबस्थायावबो नोङो दिनैहाय बेबायदि साननायाव दिनै इसोरा नोंखौ हेफाजाब खालामदों। नों न'खरनि थाखाय जेसेबां सिन्था खालामदों, नों लोगोनि थाखाय जेसेबां सिन्था खालामदों, बेयो नोंनि थाखाय बाख्नायगोथाव। बे नोंनि थाखाय बोर गोनां। इसोरा नोंजों लोगोसे थागोन। बेनिखायनो आं फंबायखौ होनो, नों बेबायदि गावनि जिबनखौ फोजोबनानै लानायनिफ्राय बे नोंनि सैनांनाय जिबनाव नों इसोरखौ माबोरैहाय नोंनि गोसोआव नों हमथानानै नों देरहानो हागोन। नोंनि जिउआव नों गोजोननाय, सान्थि आरो रंजानायखौ, नोंनि न'खराव मोनसे समाव बेबायदि अनलायनायखौ, नोंनि लोगोखौ बेबायदि मोजां मोखां नुलायनायजों नों माबोरैहाय गावनि जिबनखौ गोजोननायाव लाबोनो हागोन, नों बेखौसो दा साननांगौ फंबाय। नों गावनि जिबनखौ फोजोबनानै लानायनिख्रुइ नोंनि जिबनखौ बे अबस्थानिफ्राय माबोरै मोजां फारसे बारलांनो हागोन, सोर नोंखौ रैखा होगोन, सोर नोंखौ दिखांगोन, बेखौ
बेखौ जों साननानै नायदो जोंनि जिबनाव जेब्ला दुखु जायो जोंनि जिबनाव जेब्ला निदान जायो जोंखौ नायसग्रा जोंखौ हेफाजाब खालामग्रा गुबुन रावबो गैया जायो केबल फोरबोआल' इसोराल' जिसुआल' नोंथांनि जिबनाव अरायबो नोंखौ लोगोआव थागोन नोंनि दुखुआवबो बियो लोगोसे थायो नोंनि सुखुआवबो बियो लोगोसे थायो बेनिखायनो फंबाया आंखौ खावलाय जे बिनि लोगो बे जि जब्रा जादों बिनि मुङानो जाहैबाय सिबिस्वर बसुमतारी बिथाङानो क'क्राझार जिल्लानि कारायगाव बाजार जायो नामा कारायगावनि होनब्लानो मिथिगोन दा बेनिखायनो जों बिथांनि थाखाय जों आर'ज खालामगोन दा बे सिबिस्वर बसुमतारी फंबाया दासान्दि इसोरखौ मोनाखैनो बिथाङा दिनैहाय गुबुन धोरोमारि फोथायारि अब्लाबो जों दिनैहाय बिथांनि थाखाय आर'ज खालामगोन बिथांनि जिबना बिथांनि सोलेरा मोनसे समावहाय इसोरनि अननायखौ मोननाय जों इसोरनि बे गेदेर महिमानि गेजेरजों गावनि जिउखौ बासायजानो हायो नोंथांनि आरो आंनि आर'जनि गेजेरजों बियो दिनैहाय सोखा जानायखौ मोनो जों दिनैहाय जोबनायाव फारसे बेनि थाखाय आर'ज खालामो गुलाम फंबायनि मोनसे दुखुआ आरो नैबेयावहाय मोनसे बियो जिहेतु बेवहाय गुबुन जायगायाव दंहैखाय बेवहाय डक्टरफ्राबो बेबायदि हिन्दीबो रोङा जोंनि बायदि गोबां भाषा रायलायग्रा बेयाव कानाडा भाषा गुबुन गुबुन बेबायदि भाषा जायखौनोखि बे दिनैहाय मोनदाङाखै बे दिनैहाय मिथिया बेखौ रोङा बेनिखायनो बेनि जिबनाव दिनैहाय गोबांथार लोरबांथिया गोग्लैदों बे आंनि लोगोखौ माबोरै आं डक्टरनो खोन्थागोन बियो माबोरै डक्टरनो बुंनानै लागोन गावनि देहानि सैनांनायफोरखौ बेखौ बियो गोबां सिन्था जादों केबल इसोरनावल' दिनैहाय फोथायदों बेनिखायनो आं फंबायखौ बुंदों नोङो गोहो गैयि दा खालाम नों गोहो गोरा खालाम इसोरखौनो गाबज्रि बे समाव इसोरा नोंजों लोगोसे थागोन इसोरा नोंनि बिनायखौ खोनासंगोन इसोरा नोंखौ दिनैहाय गावखौ फोजोबना लानायखौ लुबैयाखै गावखौ दिनैहाय फसंनानै माबोरै जों मोजां लामाजों फैनो हागोन नोंखौ दिनै फोरबोआ बोखांनानै लाबोनो लुबैदों नोंनि बे सैनांनायखौ नोंनि बे दुखुखौ इसोरा मिथिगौ नाथाय बेनिफ्राय नोंखौहाय दिनै इसोरा बोखांनानै लाबोनो सेस्था खालामदों नोंनि गेजेरजों नोंनि लोगोआवहाय मोजां लामायाव लाबोनायखौ दिनैहाय इसोरा दिनै लुबैदों गुरलाम फंबाय नों माब्लाबाबो गावखौनो गोहो गैयि दाजा आरो बिथांनि जिबनाव आंखौ जेब्ला फन खालामदों बियो गावनि फंबाय आरो बिनानावमोनखौ नायनायावहाय बेबायदि अपारेसन खालामनायावहाय गोबांथार रांनि खहा जादोंमोन गोबांथार रां दाहार जादों आरो बे रां दाहारखौबो आं दाख्लैसो हा फाननानै सुख'बाय बिथाङा दाख्लैबावैसो बे रांनि दाहारफोरखौ हा फाननानै सुख'दोंनो गोसोआव दिनैहाय एसेल'सो मोजां मोनहांदोंमोन जायनाखि जिबनाव संसारनि गोबांथार बेबो दुखु जालायाव गोग्लैनानै फंबाया दिनैहाय बेंगलराव गावनि जिउखौ मोजाङै गावनि बे न'खरखौ मोजाङै बेंलांनो थाखाय दिनैहाय खामानि मावहैदोंमोन बेयाव नाथाय आरोबाव बेनि जिबनाव आनजाद सफैदों बेनिखायनो जों दा लोगोसे जोबनाय फारसे जों फंबायनि थाखाय स्पेसियेलि आर'ज खालामगोन जों गोसोआव गाबनि बिनि थाखाय इसोराव जों गथायनि इसोरा थारैनो जोंनि बिनायखौ दिनै खोनासंगोन नोंनि बिनायखौ खोनासंगोन मानोना इसोरा गावनि फोथायग्राफोरनि बिनायखौ माब्लाबाबो फेलें खालामा होननानै जोंखौहाय बाइबेलाव जोंखौ समाय होदों जोंखौ समाय लादों अब्ला जों आर'जसिम थांनायनि सिगां बे समावहाय गुसुङै बाइबेलफोर जों मोननै सिरिज जों बे समावनो इसोरा जोंनि थाखाय मा फोरमायदों बे लोरबां देहायाव बे लोरबां गोसोआव जोंखौ मा बुंनो सानदों जों बेखौ एसे सोलोंनि बे समाव दिनैहाय फंबायखौ आं नुदों बिनि जिबनाव दिनै बिनि गोसोआव बिनि साननायाव गोबां ओरैबायदि लोरबां जायखौनाखि बियो दिनै सानस'नो मोनाखै बिनि जोबनाय फारसे बियो मा सानदों बेनिखायनो गावनि जिबनखौहाय फोजोबना लानाय आदां जुदि जेबो राहा मोनाब्ला आं बे बिल्डिंनिफ्राय बारजुमग्रा खाथां होनना बुङो फंबाय आं नोंखौ बेनिखाय आरोबाव गले नोंखौ आं अननायजों खावलायदों नों बेखौ माब्लाबाबो दाखालाम मानो बे जिबना इसोरनिसो आंनि नङा नोंनि नङा नोंहा बेयाव फोजोबना लानायनि जेबो मोन्थाय गैया इसोरा नोंखौ अनगोन नोंखौ अनोखाय दिनैहाय बे इसोरा नोंखौ लिंदोंसो नों इसोरनियाव नांथाब बेनिखायनो जोंखौहाय आइजायानि 47:10 जोंखौ मा बुंदों जों बेयाव फरायनो जों जेसायानि 47:10 जोंखौ मा बुंदों गोदाव सोराव दाजा कारन आङो नोंनि इसोर आङो नोंखौ जर गोनां खालामगोन फंबाय नों दिनैहाय नोंनि जिबनाव गोदाव सोराव जानो हागौ इसोरा नोंखौ बेनिखायनो मा बुंदों गोदाव सोराव दाजा कारन आङो नोंनि इसोर आङो नोंखौ जर गोनां खालामगोन औ नोंखौ सहाय होगोन मा एसे गेदेर राव दिनैहाय गुरलां फंबाय नोंनि थाखाय बे इसोरनि राव नोंनि थाखाय मा होनना बुंदों आङो नोंखौ जर गोनां खालामगोन औ नोंखौ सहाय होगोन औ आङो गावनि जै जाग्रा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन इसोरनि बे जबान इसोरनि बे समाय लानाय नोंथांखौ मा होनना बुंदों बियो मा औ आङो
गावनि जै जाग्रा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन नामा नों गोग्लैलांनो सानदों दिनै नों जिबनखौ दिनै फोजोबना लानो सानदों इसोरा नाथाय नोंखौ हमथादों नोंखौ बोदों बेनिखायनो नों दिनैहाय इसोरनि अनगायै नोंनि जिबनाव गोजोननो हाग्रा नोंखौ बासायग्रा गुबुन रावबो गैया नों फोथायदो इसोरा दिनै नोंखौ अनदों बोखांदों आरो बेनिफ्राय जों मोनसे बाइबेल सिरि जों बे समाव नायबावनि गितफोरनि लिरनाय 73नि 6 सिरियाव जोंखौ मा बुंदों नंगौयै आंनि मोदोमा आरो आंनि मना जामलांबाय अब्लाबो इसोरा लागारबो आंनि गोसोनि गोजौ अन्थाइ आरो आंनि बाहागो होनना बुंदों जों बर' बे बाइबेलाव मोजाङै रोखाखौ मोननो हाया जेब्ला इंलिश भार्सनाव जों नायो अब्ला जों बेवहाय मोजाङै रोखायै बुजिनो मोनो जोङो साम्सनि 73 चैप्टारनि 26 भार्सआव जों बेबायदि लिरनायखौ नुनो माय फ्लेश एन्ड माय हार्ट may fail but God is the strength of my heart and portion forever मा होनो बेवहाय आंनि मोदोमा आरो आंनि जिउ सोलेरा आंनि जिउआ गोग्लैनो हागौ नाथाय God is the strength of my heart इसोरा फोरबोआ आंनि strength of my heart आंनि जिउनि आंनि गोरबोनि बोलो होनना बुंदों and portion forever आंनि मा होनना बुंदों बाहागो आंजों लोगो थाफाग्रा आंजों लोगो लाफाग्रा आंजों जाफाग्रा आंनि दुखुआव आंनि निदानाव आंनि खैफोदाव थाफाग्रा इसोर होननानै फोरबोआ दिनै जोंखौ समायलादों बेनिखायनो आंनि मोदोमा आरो आंनि जिउआ आंनि सोलेरा जामलांबायबाबो गोग्लैब्लाबो इसोरा नाथाय मा नाम God is the strength of my heart जों गोग्लैब्लाबो फोरबोआ जिसुआ इसोरा जोंनि जिउनि आरो जोंनि बोलोनो जायनाखि जोंजों जेब्लायबो थाफायो जोंजों जेब्लायबो लोगो जाफायो जोंनि जानायाव लोंनायाव मावनाय दांनाय गासैबो समाव निदान खैफोदनि समाव इसोरा जोंजों लोगो लायो बेनिखायनो गुरलां फंबाय नों जेबो सिन्था दाखालाम जेबो साननो गोनां गैया इसोरा नोंजों दानिफ्रायनो लोगोसे थागोन नोंनि जिउआव गोजोननायखौ नों दानिफ्रायनो मोननो हागोन नोंनि जिउआव गोजौ फारसे साननायखौ नों दानिफ्रायनो मोननो हागोन नों थारैनो बेबायदिखौ नायदोंब्ला अननानै नोंनि आखाइखौ खबजबदो इसोरनो नों गावखौनो गथायदो दिनैहाय इसोरनो नों दिनै गावखौनो गथायदो इसोरा नोंजों लोगोसे नोंनि गोसोनि दरखौ दिनै खेवनानै होदो इसोरखौ नों नायहरदो नोंनि मेगनजोंहाय इसोरखौ नों नुनो मोनगोन इसोरा नोंजों लोगोसे थागोन नोंनि गासै बिनायखौ दिनैहाय खोनासंगोन अब्ला जों बे समावहाय फंबायनि थाखाय जों आर'ज खालामनि बे गिबियावनो जोङो जब्राखौ जोङो गथायगोन जायनि मुङानो जाहैबाय सिबिसर बसुमतारी बेनि बे सैनांनायखौ बिथांनि बे सोलेरखौ बिथांनि बे देहाखौ जेन बे मेडिकेलनि मोजां डक्टर बिनो जगायनानै होयो इसोरा मोजां मुलिफोर जगायनानै होयो मोजां परिस्थिति मोजां आबहावा बेबायदि जगायनानै होयो जों बिनि थाखाय आर'ज खालामो लोगोसे जे गुरलां फंबायनि गोसोआव जे साननानै मोनहासयै जिबन बेनि मोनहासयै गोसोखौ जों दिनैहाय दानो बे समाव जों इसोरनो जों गथायगोन लोगोसे अब्ला बे समाव जोङोहाय गिबियावनो जब्रानि थाखाय सिबिसर बसुमतारी बिथाङा दिनै इसोरखौ मोनाखैब्लाबो इसोरनि बे गेदेर महिमानि गेजेरजों इसोरनि बे गेदेर अननायनि गेजेरजों बे इसोरखौ सानसे मोननो हागोन लोगोसे गुरलां फंबायनि जिबननि थाखाय बे दा समावहाय जे सानस'नो हायो बेनि जिबनखौ जों इसोरनो गथायनो इसोरा गासैखौबो बिनो साननो हानायखौ गासैखौबो बिनो सैनो हानायखौ गासैखौबो बिनो सहायनो हानायखौ जेन होयो इसोरा बेजों लोगोसे थागोन बेनि थाखाय जों आर'ज खालामनो बे समाव जों लोगोसे आर'ज खालामनो दै जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अंख सिराफोरनो भुटान समाव हामबायनो नोंनि गेदेर अननाय आरो दुआनि गेजेरजों जोंखौ बे मोजांथार समखौ जोंखौ होबाय फोरबो आफादानो बे मोजां समाव जाय फंबाया दिनै आर'जनि खावलायदों जाय जब्रानि थाखाय जि सिबिसर बसुमतारी प्रभु जि मुलि जानानै जि रिएक्सन जानानै फोरबो आफा जि हस्पिटालाव बियो दिनैहाय भुगिनानै दं बियो सैनांनानै दं बियो दिनैहाय जि आइसिइउ दं बेनो मोजां डक्टरफोर मोजां ट्रिटमेन्टफोर बिनो जगायनानै होदो फोरबो आफा दिनै बियो नोंनि अननायखौ मिथियाब्लाबो नोंनि अननायनि गेजेराव बियो थायाखैब्लाबो सानसे समाव नोंनि बे गेदेर महिमानि गेजेरजों बियो गावनि जिबनखौ नोंनो गथायनो हायो नोंनि अननायनि बेन्दोङाव बियो थानो हायो बिनि न'खरखौ नोंफोरनाव गथायदों बिनि जिबनखौ नोंफोरनाव गथायदों फोरबो आफा बिनि देहायाव जि बेरामफोर दङ फोरबो बेखौ नोंफोरा नोंनि गोथार जिउजों बेखौ सुफुंदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बेखौ दानो दांनानै बेखौ स्पर्श खालामदो सोखा जानायखौ होदो फोरबो आफा बे सोरांनायजों लोगोसे मेगन खेवनायजों नोंखौहाय नोंनि अननायखौ नोंनि बोरखौ बियो गावनि लोगोनि गेजेरजों मोननो हानाय बायदिनिफ्राय दैदेनदों फोरबो आफा बिनि जे सैनांनाय देहा सोलेर गासैखौबो नोंफोरनाव गथायदों जेरै बिनि सायाव बाहायनाय मुलिफोर बिनि सायाव
जे डक्टरफोरा बेखौ ट्रिटमेन्ट लादों बिथां गेजेरजोंनो बे दिनैहाय सोखा जानायखौ मोननो हायो नोंनि गेदेरथार अननाय आशीर्बाद आरो बोरखौ बे डक्टरफोरनि सायाव होनायनि गेजेरजों बिनि मोजां मोनसे राहा बिनि मोनसे मोजां मुलिफोर बिनो जगायनानै होगोन बेबायदि आसा आरो भरसा खालामदों प्रभुआ हामबायनो प्रभुआ बेनि जिबनावनो बे खोथा बुंनायनि थाखाय बेनि गोसोनि दरखौ दिनैहाय सौदो प्रभुफोरनि अननायखौ मोन्थिनाय नोंनि गोजोननायखौ मोननाय बायदि बे सोखा जानायनि गेजेरजों नोंनि गेदेर महिमा जागोन बेबायदि आसा आरो भरसा खालामदों जों फोथायदों प्रभुआ जे थारैनो बे समावनो बेजों लोगोसे थानानै नोंनि गेदेरथार अननायखौ बिनि मुलिफोरनि सायाव थानानै नोंनि आशीर्बाद आरो गेदेर महिमाखौ मावबाय बिनि थाखाय हामबाय आरो बे जे डक्टरफोरा बेखौहाय नायगासिनो बिथांमोननि सायाव थानानै बे हेफाजाब खालामबाय बिनि थाखाय हामबाय आरो हामबायनो प्रभु बेमारिजों लोगोसे प्रभुआ जि गुरलां बसुमतारी फंबाया दिनैहाय गोबां सैनांनायनि गेजेरजों गावनि जिबनखौ सानख'नो हायाखै बे दिनैहाय न'नि फारसे दुखु साननाय दं बेनिखायनो बिथांनि न'नि बे फंबाय आरो बिनानावमोनखौ गथायदों प्रभुआ बिनि गासै न'खरफोरखौनो बे मोजाङै दैदेनदों नोंनि अननायनि गेजेरजों दैदेनदों प्रभुआ बे गुरलां फंबायनि जिबनखौ गथायदों स्पेसियेलि बेनि जिबनाव थानानै बे खोथा बुंदों प्रभुआ नोंनि अननायखौ बे दिनैहाय मोननायखाय गावखौ गोबांथार गाज्रिनिफ्राय दिनै सोलायबाय प्रभुआ बेनिखायनो दिनैहाय बेयो सैनो हादों सहायनो हादों बेनि जिउआव आरोबाव नोंनि जिबननि आशीर्बादखौ होदों आरोबाव बेयो गोबांसिन सैनो हानाय नोंखौ दाव खालामनो हानाय बेबायदि नोंनि अननाय आरो आशीर्बाद नोंनि गेदेरथार बोरखौ होदों प्रभुखौ बिनि गोसोआव साननाया जे उगुल थुगुल बेखौ ओमफ्राय नोंनि गोथार जिउजों बेखौ थानानै बेखौ दैदेनदो हेफाजाब खालामदो नोंनि गोथार आत्माजों बेखौ खेवनानै होदो प्रभुआ दैदेनदो बेबायदि आसा आरो भरसा खालामदो प्रभुआ बिथांजों लोगोसे थानानै हेफाजाब खालामदो बिनि लोगोजों थानानै हेफाजाब खालामदो प्रभुआ बिनि गासै खामानिया बिनि गासै जात्रा बिनि गासै साननाय मानिखौनो गथायदों ओमफ्राय दैदेनदो बिनि जिबन आरो बिथांनि न'खर आरो बेमारिनि न'खर स्पेसियेलि नोंफोरनाव गथायबाय ओमफ्राय जोंनि आर'जखौ खोनासंनायनि थाखाय हामबाय आरो हामबायनो प्रभुआ आरो दानि समाव गथाय जायफोर बिथांमोना बे भिडिअ खोनागासिनो दं बिथांमोननि जिबनावबो दिनैहाय गोबांथार दुखु आरो सैनांनाय आरो गाबनांनायफोर दं बिथांमोननि बे दुखु आरो साननांनाय सैनांनायफोरखौ गोजान खालामनानै नोंनि गोजोन रंजानाय आरो सान्थिखौ बिथांमोननि जिबनाव होगोन बिनि थाखाय हामबाय आरो हामबायनो प्रभुआ दानि समाव गथायबाय जों साफ्रोमनि गोसो मोदोम जेरावबाखि सब मानिखौ नोंफोरा गथायनो गुसुं आरो सासे बासायग्रा खृष्ट जिसुनिफ्राय आमेन गोजोननाय थाबाय बे समावहाय आंजों लोगोसे नोंथांमोना बेबायदि इसोरनि आर'ज खालामनायनि थाखाय थारैनो आंनि बे हाबाफारिखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव होदो लोगोसे नोंथांमोननि बे कमेन्टनि गेजेरजों आरो नोंथांमोननि बे लाइकनि गेजेरजों आं बेबायदि गोदान भिडिअखौ बानायनो गोसो जानाय बायदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट होयोब्ला आं मोजां मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोननिखौ आं बे समाव खावलायदों सोरबाफोर बेबायदिनो आर'जनि खावलायनाय दंब्ला अननानै आंनि बे वाट्सएप नाम्बाराव हरनो हागोन नोंथांमोनखौ आं बे समाव खावलायबाय लोगोसेनो बे भिडिअखौ हानायमानि नोंथांमोना शेयार खालामदो जाहाथे बेबायदि अननायखौ बेबायदि इसोरनि आशीर्बादखौ आंल' नङा न'ल' नङा जों साफ्रोमबो मोननो हायो इसोरा जों साफ्रोमजों लोगोसे दानिफ्राय जोबथारजासे थाथोंसै दिनै हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोनथों